अच्छा बेयाव एक नंबर क्वेश्चनाव दंमोन जोंना a man buy an article for dash 27.50 and sell for 28.60 find the profit percentage of a man माने सासे मानसिया मोनसे बुस्थुखौ मा बेसेबाङाव बायो 27.50 आव मा कस्ट प्राइसआ बेसेबां दङ बेयाव कस्ट प्राइसआ 27.50 होनाय दं कस्ट प्राइस ओमफ्राय बेखौ सेल खालामो बेसेबाङाव 28.60 आव होमबा सेलिं प्राइसआ बेसेबां सेलिं प्राइसआ 28.60 दङ होमबा बिनि प्रफिटआ बेसेबां जाखो प्रफिटआ जोंना प्रफिट दिहुनबा मा खालामोमोन मुलाम्फा दिहुनबा जोंहा सेलिं प्राइसनिफ्राय जोंहा मा कस्ट प्राइसखौ दानख'यो होमबा सेलिं प्राइसआ जोंना बेसेबां दङ 28.60 बेनिफ्राय जोङो माखौ दानख'गोन कस्ट प्राइस बेसेबां 27.50 एबा बेखौ 5 ल' होबाबो जायो आरो नैबेखौ 6 ल' होबाबो जायोमोन 0 खौ होबावनोसै दानख'आ जों बेखौ मोनगोन 1.10 0 खौ होलायबाबो जाबाय होमबा बेसेबां जाखो प्रफिटआ 1.1 दाना जोंहा मा दिहुननो थिनदों बे प्रफिट पार्सेन्टेज होमबा प्रफिट पार्सेन्टेजनि फर्मुलाखौ जोंहा बाहायदो होमबा प्रफिट पार्सेन्टेजनि फर्मुलाया जोंना जागोन गोजौआव जोंना प्रफिट एन्ड नैबेयाव कस्ट प्राइस इनटु नैबेयाव मा 100 नङा होमबा दाना जोंहा प्रफिटआ बेसेबां जाखो 1.1 ओमफ्राय कस्ट प्राइसआ बेसेबां दंमोन जोंना कस्ट प्राइस 27 ना 27.5 एबा 50 बे इनटु नैबे 100 बे जोंहा नैबे डेसिमालफोरखौ बोखारनानै जुदि जों बेखौ बानायोबा लास्टआव बेसेबां ओंखारगोन एन्सारा 4 ओंखारहैगोन होमबा प्रफिटआ बेसेबां जाखो बेना नैबे 4% जाबाय नैबे अपसन नम्बर डि आ बिनि कारेक्ट एन्सार जागोन आरोखि जायफ्रा अपसन नम्बर डि खौ होदों बियो बिनि कारेक्ट एन्सार जाबाय दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै दाना नेक्स्ट 2 नम्बर कुइसना बुंदों cost of 24 pen is 96 then the cost of 16 such pen is 2 नम्बर कुइसनाव दंमोन जोंना मा होनदों cost of 24 pen मोनब्रै कलमनि दामा बेसेबांनो मोनब्रै कलमनि 24 ता कलमनि दामा बेसेबां दङ 96 दङ होमबा जों बेखौ इउनिटारि मेथडजों बाहायनो हायो इउनिटारि मेथडआ जोंना गंसेनि दिहुननांगौ फार्स्टआव गंसेनि दिहुनबा जों बेसेबां जागोन 96 खौ जों 24 जों रानगोन बिदि होमबा दा बेसेबां 16 थानि दिहुननांगौ होमबा देयरफोर 16 थानि दिहुनबा जों मा खालामगोन 16 थानि दिहुनबा बेखौ इनटु खालामहैगोन 24 इनटु नैबेयाव मा होगोन 16 थानि बिदि नालाय 16 खौ इनटु खालामगोन बे जाहैबाय जोंना मामोन इउनिटारि मेथड सानगुदियारि आदब बा जोङो नैबे 24 जों 96 खौ दानबा बेसेबां मोनगोन 4 होमबानो 96 आ 24 जों दानजाबाय होमबा मा थाखो 4 इनटु 16 थाबाय होमबा बे मोननैजों इनटु खालामबा बेसेबां जागोन 4 सानजाबदो बेसेबां 24 नै आथिलि 64 होमबा जोंना बेसेबां जागोन 64 जागोन एन्सारा दा 16 ता पेननि बेसेना बेसेबां जागोन 64 दंना गैया अपसनाव नैबे अपसन नम्बर डि आ बिनि कारेक्ट एन्सारमोन आरो बे 9 नम्बराव बेबायदि फैदोंमोन 9 नम्बर एक्जेक्ट नङाबो जानो हागौ जिखुनु बेबायदि फैदोंमोन आरो दा नेक्स्टआव फैदो नायबावनोसै दाना बे नाम्बार 3 आव बेबायदि फैदोंमोन जोंहा बे कुइसन मोननाय a by b ओमफ्राय बेना पावारा x - 1 इक्वल टु मा b by a आरो बेना पावारा x - 3 फाइन्ड द भेलु अफ नैबे इ दंमोन फाइन्ड द भेलु अफ x नि भेलुखौ दिहुननांगौब्ला बेखौ बानायबा जोंना जोबोद गोलाव जागोन अब्ला बेनि डाइरेक्ट एन्सारखौ आं खिथानोसै बेनि डाइरेक्ट एन्सारा जोंना जागौमोन अपसन नम्बर c ना जागौमोन आरोखि अपसन नम्बर c आव मा दंमोन कुइसनाव 2 दंमोन 2 होमबा बे 2 आ बेनि कारेक्ट एन्सार जागौमोन दाना फैदो जोङो नेक्स्ट कुइसन नायबावनोसै 4 नम्बर कुइसनाव होदों मा 4 नम्बराव if the radius of a cylinder is 4 cm मोनसे हासुंनि सखावा बेसेबां 4 cm and height is 10 cm ओमफ्राय जौथाया बेसेबां 10 cm दं then the total surface area of the cylinder is total surface area खौ बिदों बेयाव नैबेबायदि मोनसे सिलिन्डार दंमोन नैबेबो ओरै खोबजोबनाय आरो नैबे गाहायनाबो ओरै खोबजोबनाय मोनसेबो हाबनो लामा गैया नालाय बेखौ जों मा होननानै बुंगोन टटेल सारफेस एरिया टटेल सारफेस एरिया गासै बिखुं दुब्लायथि आरो बेखौ दिहुननांगौ होमबा जोंना मा होनाय दं बेयाव रेडियास होनाय दङ रेडियासआ बेसेबां आरआ 4 सेन्टिमिटार होनाय दं होमबा 4 सेन्टिमिटार एन्ड हाइट ओसआ बेसेबां होनाय दङ हाइटआ 10 सेन्टिमिटार होनाय दं अब्ला जोंहा बेनि टटेल सारफेस एरिया दिहुनदों टटेल सारफेस एरिया दिहुननायनि फर्मुलाया जोंना टटेल सारफेस एरिया सिगांनि भिडिअआव होखाजोबदोंमोन फर्मुलाया टटेल सारफेस एरिया जोंना मा जायोमोन फर्मुलाया 2 पाइ आर नैबे ब्रेकेटनि सिङाव मा थायो आर प्लास ओस बेयो दाना जों बेखौ मानखौ बहायबानो मोनगोन आरो 2 इनटु पाइनि माना जों मा होगोन 22/7 ओमफ्राय इनटु
नैबे r आ बेसेबां मोनामोन जोंना 4 ना कुइसनाव 4 होनना दं नालाय 4 ओमफ्राय ब्रेकेटाव r प्लास s r आ बेसेबां 4 प्लास 10 बिदि जागौमोन बे बिनि उनाव बेखौ जों बानायबा बेसेबां मोनगौमोन बानायबा जायगा थोयैखौ नैबे गोजौ लिरनोसै आंहा बानायबा जोंना बेसेबां मोनगौमोन बेयो माखासे खोमोरनांसिगोन जायगा थोयैखौ नैथिं लिरफैबाय आङो मा थागोन जोंहा 2 into 22 into 4 नङा होमबा गोजौआवहाय मा थागोन 2 into 22 into 4 गाहायाव नैबे 7 into नैबे ब्रेकेटनिखौ दाजाब बेसेबां जायो 14 नङा होमबा 14 दाना आं 7 जों 14 खौ काट खालामनो हायो 2 बेसेबां आग्लायखो बेयाव नै जोंना आग्लायबाय 2 into 22 into 4 into 2 बेखौ जोङो सानजाबजोबबानो बेनि एन्सार जागोन आरोखि बेखौ सानजाबजोबबा जों बेसेबां मोनगोन 2 जों 22 जों 44 जाखाबाय 44 जों 8 जों सानजाबा 44 3 5 2 3 5 2 मोनगोन होमबा 3 5 2 अपसनाव जोंना बबाव दंमोन अपसन नाम्बार बि आव कुइसनाव मा दंमोन 352 स्कुवेर सेन्टिमिटार दंमोन होमबा बेनो बेनि कारेक्ट एन्सार जागौमोन आरो बे दाना नेक्स्ट कुइसन दा नेक्स्ट कुइसनाव होदों नै बियो the difference in simple interest at 13% and 12% per year of a sum in 1 year is 110 माने बेहाव जोंना सिम्पल इन्टारेस्टआ होनाय दंखायो बोसोरसेनि 13% आरो 12% बिनि डिफारेन्सआ मा जायोनो 110 जायो होमबा जों बेखौ बोरै बानायनांगोन ओरैहाय जोंना 1 बोसोरनि 13%नि जों सुद दिहुनग्रोदो बोरै सुदा PRT नङा होमबा इन्टारेस्ट दिहुननाया गाहायाव मा थायो 100 ओमफ्राय डिफारेन्स नालाय माइनास होनांगोन माइनास ओमफ्राय नैबे मोनसेना बेसेबां जागोन 12% खरै बेना PRT होबाय बेखौबो गाहायाव मा 100 बिसिनि डिफारेन्सआ बेसेबां जायो इकुवेल टु 110 जायो 110 बेखौ बेबायदि बानायनांगोन आरोखि बिनि उनावहाय जोङो मानफोरखौ बहायदो जेनेबा PRT P आव बेसेबां दङ आसोला होनाय गैया नालाय आसोलखौ जोङो मा जायखिजाया x हमनानै लानांगोन ओमफ्राय आसोलखौ जोङो x हमबाय नालाय होमबा बेयाव जोंना जागोन x इनटु बेनाव पारसेन्टआ बेसेबां 13 होमबा बे 13 थागोन 13 इनटु 1 बोसोराव 1 नालाय 1 इयार गाहायाव 100 बिदि माइनास थिग नैबेनाबो आसोलखौ जों x हमबाय नालाय बे x थागोन ओमफ्राय इनटु r आ बेना 12% दं नालाय 12 इनटु समा 1 नालाय 1 इयार नालाय बिदि इकुवेल टु बेसेबां 110 जागौमोन आरो दाना जों बेखौ बानायबा मोनबाय बे गोजौनिखौ सानजाबजोबबा मा जायो 13x जायो गाहायाव 100 होमबा माइनास नैबेना बेसेबां जागोन गोजौआव 12x जागोन गाहायाव 100 इकुवेल टु बेसेबां ओरैहाय 110 नङा होमबा दाना बेखौ जों बानायबा मा बेखौ जोङो एलसिएम लानानै बानायबा जोंहा गाहायाव मा जागोन एलसिएमा 100 गोजौआव मा जागोन 13x माइनास 12x जागोन इकुवेल टु ओरैहाय मा थागोन 110 दाना जोंहा नैबेखौ जायगा थोयैखौ आङो ओरै लिरफैबाय ओरै लिरबा मा जागोन 13x निफ्राय 12x थांबा गोजौआव xल' थासिगोन x गाहायाव मा थागोन 100 होमबा 100 इकुवेल टु ओरैहाय मा थाबाय 110 दाना जोंहा x खौ लायोब्ला ओरै नैबे 100 जों 110 जों सानजाबहैगोन होमबा बेसेबां जागोन इकुवेल टु 110 मोनथाम जागोन 11000 होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जोंनाव मा जागौमोन दा साम इज मा नैबे ए अपसन ए 11000 बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन आरोखि बेयाव अपसन एयावनो दंखायोमोन अब्ला बेयो बिनि कारेक्ट एन्सार दाना फैदो जों नेक्स्ट कुइसन मा होनदों बेयाव नाम्बार 6 नाम्बार 6 आव दं दा मिडियान अफ 19 5 12 10 14 जोंना मा दिहुननाय फैदोंमोन गेजेर मा दिहुननाय फैदोंमोन मिडियान कुइसना बेबायदि फैदोंमोन होमबा अपसनाव मा दंमोन 10 दंमोन 12 दंमोन ओमफ्राय 14 दंमोन 19 दंमोन होमबा बेनिफ्राय कारेक्ट एन्सारा बबेखौ बासिनांगौ मिडियान माने गेजेर मा जों मा खालामनांगौ फार्स्टआवनो जौगाफारियाव साजायग्रोयोमोन नङा होमबा 5 खौ फार्स्ट होगोन बिनि उनावहाय 10 खौ होगोन 10 नि उनावहाय मा दं 12 नि उनावहाय मा दं 14 नि उनावहाय मा दं 19 बेबायदि दाना बेयाव खयथा दं 1 2 3 4 5 बेजरा दं एनआ बेसेबां एनआ 5 बेजरा होमब्ला जोंना बेजराबा गेजेरमा दिहुननायनि फर्मुलाया फोरमाय n प्लास 1 बाय 2 3 बिदि दंमोन नङा होमबा फर्मुलाया दाना एनआव 5 नालाय जोंहा मा जासिगोन 5 प्लास 1 ओमफ्राय गाहायाव 2 दाना 5 प्लास 1 मा जागोन 6 2 डिभाइड खालामबा बेसेबां मोनगोन 3 माने 3 नाम्बाराव थानायानो बिनि मा जागोन गेजेरमा 3 नाम्बाराव सानदों 1 2 3 3 नाम्बाराव ओरै 12 दं आरो ओरैनिफ्राय सानबाबो 1 2
3 नै 12 दं होमबा 12 आ बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन अपसन नाम्बार बी नैबे 12 आ बिनि कारेक्ट एन्सार दाना फैदो जों नेक्स्ट कुइसन नायनोसै आच्छा दाना बाय 7 नाम्बार कुइसन मा होनदोंमोन बे which of the following cannot be the side of a right angle गाहायाव होनाय बबे जखाफ्रा मोनसे खनाथि आखान्थिथामनि जखा नङा होननानै बुंदों खनाथि आखान्थिथाम जानोबा जोंना मा जानांगौमोन नैबेबायदि जानांगौमोन नङा होमबा नैबे मोनसे खनाथि आखान्थिथाम नैबेयाव मा थायोमोन 90 डिग्री ओमफ्राय हमनानै लाबाय नैबे A नैबे B नैबे C होमबा खनाथि आखान्थिथामनि जखा जानोबा जोंना मा जायोमोन नैबे लाव आखान्थिनि बर्गआ नैबे गुबुन मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाब गासैनि समान जायोमोन आरोखि थारमाने नैबे a स्क्वायरआ मा जागौमोन इक्वल टु नैबे a स्क्वायर प्लास b स्क्वायरनि मानजों समान जानांगौ आरोखि हमनानै लाबाय बेयाव आङो नैबे लास्टखौ नायनोसै बिनि एन्सारा नैबे d आनो जाखागोन लास्टआ हमनानै लाबाय बे लावसिन आखान्थिया बबे लावसिन आखान्थिया 9 होमबा 9 आ नैबेयाव थागोन ओमफ्राय बे मोननैखौ जायखिजाया होलाबायबानो जाबाय आरोखि मानोना फार्स्टआव हाइपोटेनास मा स्क्वायर जानांगौ ओरै 9 स्क्वायर इक्वल टु ओमफ्राय a स्क्वायर a नि जायगायाव आं 5 खौ लाबा मा जागोन बे 5 स्क्वायर ओमफ्राय b खौ लायोब्ला जों मा b आ 7 नालाय 7 स्क्वायर जागोन होमबा जों बे समान जागोन ना जाया नायनोसै 9 स्क्वायर माने मा 81 इक्वल टु ओमफ्राय नैबे 5 स्क्वायर माने मा 25 प्लास ओमफ्राय 7 स्क्वायर माने मा 49 नङा होमबा दाना जों बिनिफ्राय मोनबाय 81 ओमफ्राय ओरै समान समान बे मोननैनिखौ दाजाबबा बेसेबां मोनगोन बेखौ 74 बेनिफ्राय नुबाय नै 81 लाव आखान्थिजों ओमफ्राय गुबुन मोननै आखान्थिनि बर्गजों दाजाबनाया जोंहा समान नंला नट इक्वल जाबाय माने बियो मा जखा नङा बे खनाथि आखान्थिथामनि होमबा बिनि कारेक्ट एन्सारा बबे जायो नैबे अपसन नाम्बार डि आनो जायो जुदि नोंथांमोना नैबे अपसन ए अपसन बि अपसन सि खौ टेस्ट खालामनानै नायोबा जुदि मा मोनगोन लास्टआवबो इक्वल मोनगोन लेफ्ट हेन्ड साइड राइट हेन्ड साइड मा मोनगोन इक्वल मोनबाथाय बियो साइड जायो माने जखाफोर जागोन आरोखि खनाथि आखान्थिथामनि दा बेयाव नैबे डि नम्बरा मिलायासै नालाय होमबा बिनि कारेक्ट एन्सारा डि आनो जागोन दा नेक्स्ट कुइसन 8 नाम्बार कुइसन एबाराव जोंना 8 नाम्बाराव कुइसनाव दंमोन दा ग्रेटेस्ट नाम्बार अफ 4 डिजिट which is divisible by 15 25 40 and 75 माने दा ग्रेटेस्ट नाम्बार अफ 4 डिजिट मोनब्रै डिजिटनि बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाखौ दिहुननो थिनदों मोनब्रै डिजिटनि एबा ब्रै सानजिमानि गेदेरसिन अनजिमाखौ दिहुन जाय मा 15 25 40 आरो 75 जों ग्रोब रानजायो होमबा बेबा जों मा खालामनांगौ 4 डिजिटनि जोंना 4 डिजिटनि बयनिख्रुइबो देरसिन अनजिमाया मा जायोमोनलाय 9 मोनब्रै नङा होमबा 9 मोनब्रै जायोमोन बे 9 मोनब्रै नाथाय बे 9 मोनब्रैया जोंना 15 जों 25 जों आरो 40 जों 75 जों रानजाजोबा दाना जोंहा रानजाजोबग्रा 4 डिजिटनि मोनब्रै 4 डिजिटनि देरसिनखौसो दिहुननांगौ नालाय जों बोरै खालामगोन जोङो गिबियाव नैबे बे मोनब्रैनि एलसिएम दिहुनगोन जों माने 15 25 ओमफ्राय 40 ओमफ्राय 75 नि मा दिहुनगोन 75 नि जोङो दुसासा एलसिएम दिहुनगोन एलसिएम बिदि कुइसन फैबा जों मा खालामगोन नेक्स्टआवबो फैनो हागौ माबा एलसिएम दिहुनग्रोनांगौ एलसिएम दिहुनबा जोङो एलसिएम दिहुननायखौथ' बयबो रोंखागौ ना बेसेबां जागोन बे एलसिएमा 600 जागोन दाना 600 जों जोङो मा खालामनांगौ मिथिबाय 600 जों जोङो नैबे 9 मोनब्रैखौ राननांगौ राननानै जा आद्रा मोनो बे आद्राखौ दानख'नांगौ दानख'नानै जा मोनो बेनो जागोन बेनि कारेक्ट एन्सारा दाना जोङो नैबे 9 मोनब्रैखौ जुदि 9 मोनब्रैखौ आङो नैबे 600 जों 600 जों डिभाइड खालामोब्ला जोंहा रिमाइन्डार आद्राया बेसेबां मोनगोन नायनोसै जुदि आं नैबे मोनथामखौ खालामग्रोबा 1 होबा बेयाव मा फैगोन 600 दानख'बा 9 9 मा फैगोन 9 बे 3 जुदि आं एबाराव 6 जों होबा बेसेबां मोनगोन 6 होबा बेयाव 36 00 बिदि दानख'बा बेसेबां मोनगोन 399 होमबा 399 आ आद्रा जाबायना दाना बे 399 खौ आं मा खालामगोन आद्राखौ नैबे मोनब्रै डिजिटनि अनजिमा नैबे 9999 बेखौ आङो मा खालामगोन बेनिफ्राय 399 खौ माइनास खालामगोन माइनास खालामबा जोंना बेसेबां मोनगोन एन्सारा 9600 मोनगोन दाना 9600 आनो मोनब्रै सानजिमानि बयनिख्रुइबो देरसिन अनजिमा जाबाय जाय 15 जोंबो रानजायो 25 जोंबो रानजायो 40 जोंबो ग्रोब रानजागोन 75 जोंबो ग्रोब रानजागोन एन्सारा होमबा 9600 दंना गैया नैबे अपसन नाम्बार सि 9600 आनो बिनि मा जागौमोन कारेक्ट एन्सार जागौमोन बे अपसन सि नेक्स्ट कुइसन मा होनदों
Co-ordinations of the origin मोनसे गुदि बिन्दुनि थावनि बिसानखौ होननानै बुंदों। हमनानै लाबाय नैबे थोंगोर नैबे हारसिं गुदि बिन्दुआ नैबे नङा होमबा नैबे होमबा बेनि थावनि बिसाना मा जायो बेनि थावनि बिसाना जोंना 0 x आबो 0 y आबो मा जायो 0 0 0 जायो होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन अपसन ए 0 0 नेक्स्ट कुइसन मा होननानै बुंदों बेयाव फाइन्ड आउट द पारफेक्ट स्क्वायर फ्रम द फलोइं गाहायाव होनायनिफ्राय जोंना ग्रोब बर्ग अनजिमाखौ जोङो सायख'नांगौ होमबा बेनिफ्राय जों नुबाय ग्रोब बर्ग अनजिमाया नैबे अपसन नाम्बार बी बियो ग्रोब बर्ग अनजिमा जायो जोंना माया बेयो 625 होमबा 625खौ जों बानायबा ग्रोब बर्ग बोरै बानायनो हायो नै 625खौ जों बानायबा मा हायो ओरैहाय 25 मोननै नङा होमबा 25 मोननै सानजाबबानो मोनगोन बेखौ होमबा बे एन्सारा मा जागोन 25 होमबा ग्रोब बर्ग जाबाय बेयो होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जोंना बे बी 625 होननानै जुदि माखासेखौ नायबा माखासेया मिलायनाय नङा आरोखि नैबे फार्स्टनिखौ नायबा बेना बेसेबां ओंखारहैगोन जोंना 32.51 सो ओंखारो ओमफ्राय बेनिफ्राय नैबे थार्डखौ नायबा जोंना बेनाबो आलदासो ओंखारगोन मा 89.03 सो ओंखारगोन ओमफ्राय नैबे लास्टनिखौ नायबा बेना 25 बेबायदि ओंखारहैगोन आरोखि माने दशमिक गोनांसो ओंखारहैजोबगोन होमबा बेनिफ्राय जोंहा मोनथिबाय अबे नैबे अपसन बियानो कारेक्ट नेक्स्ट कुइसन 11 आव होनदों which is not a linear inequality from the following linear inequality जानोबा जोंना जेब्लायबो मा जौगानाय बां बिदाबा मा जानांगौ 0 जों समान जानांगौ नङाबा 0 निफ्राय देरसिन जानांगौ नङा होमबा ओमफ्राय होमबा बेयाव जोंहा अपसन ए अपसन बी अपसन सी अपसन डी दंना बेनिफ्राय जोंना कारेक्ट एन्साराव माबायदिया जायो नैबे ax स्क्वायर प्लास bx प्लास c नैबे बे जागोन बे होमबा बेनिफ्राय जों कारेक्ट एन्सारखौ बासियोबा माखौ मोनगोन नैबे ए आनो बेनि कारेक्ट एन्सार जागौमोन आरोखि स' बे नंमारगौना नंमारा नोंथांमोना बेखौ कमेन्टआव मोजाङै खिन्थाहरबानो जाबाय दा नेक्स्ट कुइसन 12 आव दं नै √8/√2 होमबा बेखौ जोंहा सल्भ खालामनांगौमोन बेनि अपसनखौ मोननाय जायासै अपसनाव मा मा दंमोन जायखिया बेखौ बानायबा जोङो माबायदि मोनो चेक खालामसै जों बेखौ जोङो बानायबा ओरै मा √8 ओमफ्राय गाहायाव मा √2 नङा होमबा बेखौ बानायबा जों ओरै खालामनो हायो डाइरेक्ट बे गोजौनावबो रुट दं गाहायनावबो रुट दं नालाय जों बेखौ खेबसेनो रुटखौ ओरै होनानै लानो हायो ओमफ्राय 10खौ ओरै 2 जों डिभाइड खालामदो होमबा मा मोनगोन बे ओरै √4 मोनगोन नङा होमबा डिभाइड खालामबा 4 दाना √4खौ जों बाहेरायाव बहनबा मा 2 ओंखारो होमबा बेनि कारेक्ट एन्सारा 2 आनो जागौमोन आरोखि अपसनाव जुदि 2 दंमोनबा बे 2 आनो बेनि कारेक्ट एन्सारमोन दा नेक्स्ट कुइसन element of triangle आ बे एलपि सेक्सनावबो फैखादोंमोन जोंहा element of triangle आ जोंना बेसेबां जायोमोन 6 टा जायोमोन जोंहा आरो जोङो मोजाङै सानोबा ओरैबो जायोमोन ना नैबे थिखिनि दङ थिखिनि नङा होमबा थिखिनि मोनसे ओमफ्राय नैबे आखान्थियाबो दङ मोनसे ओमफ्राय खनाबो दङ बे मोनसे होमबा ज' दाजाबजोबा 3 ओमफ्राय बाहागोखौ लायोबा खना हिसाबै मोनथाम जायो आखान्थि हिसाबै मोनथाम जायो टटेल 6 दाना बेनि एन्सारा कनफिउजन आरोखि नैबे मोनथामा जामारो ना 6आ जामारो बे नोंथांमोननि सायाव थाबाय अबेखौ होदों आंनि मथेबाथ' नैबे 6आनो जागोन दाना नेक्स्टआव जोंहा मा दं नैबे 14 बेबो जोंना फैखांखानाय एलपि सेक्सनावबो फैदोंमोन दा बेबायदि फैबा जोंहा नैबे राननायखौ खालामग्रोनांगौमोन नङा होमबा नैबे 27 थाबाय 27 डिभाइड नैबे 9 खौ जों 3 जों रानग्रोबा बेसेबां मोनो जेब्लायबो ब्रेकेटनिखौ बानायग्रोखानांगौ 3 मोनगोन नङा होमबा ओमफ्राय 27 खौ 3 जों रानफिनबा जों 9 मोनगोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा अपसनाव 9 दंमोनब्ला बे 9 आनो जागौमोन दाना नैबे 15 आव मा होनदों सलुशन अफ x + 3 बेखौथ' गोरलैखा सलुशन अफ x + 3 आ मा जागोन x + 3 खौ समान समान बारहरबा बे मा जागोन -3 होमबा अपसनाव -3 दंमोनबा -3 आनो बेनि कारेक्ट एन्सारमोन नेक्स्ट 16 नम्बर कुइसन होनदों फाइन्ड द मिन अफ 10 20 30 40 बिदिबो फैदोंमोनबा मिन दिहुननांगौ गेजेर टी दिहुननांगौ गेजेर टी दिहुननायनि फर्मुलाया जोंना गासिखौबो दाजाबजोबनानै बेयाव मोनबेसे दं बेजों रानबानो जायोमोन मा 10 प्लस 20 प्लस 30 प्लस 40 ओमफ्राय जोंहा बेयाव गासै खयथा दं नाम्बारा 1 2 3 4 दं बे 4 जों डिभाइड खालामबानो बेनि गेजेर टीखौ मोनगौमोन आरोखि गर दिहुननाय बायदि एखे गरानो होनजायो होमबा दाजाबबा बेसेबां जागोन बे 70 80 90 100 जागोन दाजाबा गोजौआव 100 गाहायाव 4 बेखौ डिभाइड खालामबा 25 मोनगोन होमबा अपसनाव 25 होनाय दंमोनबा 25 आ बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन आरोखि दा नेक्स्ट कुइसन बेयाव मा होनदों गोहो दिन्थि 6 to 5 नि मा बिदों बेयाव गोहो दिन्थि बेखौ एक्सपोनेन्ट एबा पावारनि महराव लिरनांगौ होमबा बोरै लिरनो हायो जों बेखौ 6 to 5 खौ जों लिरनो हायो 6 to 5 खौ मा 25 सानजाब
25 नङा होमबा बिदि होमबा 25खौ आङो मा मोननो हायो 5 स्क्वायर ओमफ्राय नैबे खौ मा लिरनो हाबावो 5 स्क्वायर होमबा थाङै थुङै जों मा लिरनो हागोन बेखौ 5 to the power 4 लिरनो हागोन नङा होमबा 5 मोनब्रै सानजाबानो 625 मोनो होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जुदि 5 to the power 4 दंमोनबा बियो बिनि कारेक्ट एन्सार जागौमोन दा नेक्स्ट कुइसन 18 आव बिदि फैदोंमोन बिदाबनि अनजिमा 2x स्क्वायर y बेयाव बिदाबनि अनजिमाया बेसेबांमोन ओरै दंमोन अपसनाव 1 2 3 4 बिदि अबे मोनसेया होमबा बिदाबनि अनजिमाया बिदाबा मोनसेल' जोंना मोनसे बिदाब जानोबा मा नांगौ सोलायस्लु नांगौ भेरिएबल सोलायस्लु नांगौ सोलायस्लुखौ जों इंराजिनि हांखोजों देखायोमोन नङा होमबा ओमफ्राय थादोम एबा दिदोम कनस्टेन्ट नांगौ बे होमबा सोलायस्लुजों थादोमजों दानानै मोनसे बिदाब जाबाय नालाय बेयो मोनसेल' बिदाब बे होमबा बिनि कारेक्ट एन्सारा 1 आनो जागौमोन दा नेक्स्ट 20 नाम्बाराव होनदों साम अफ कमप्लिमेन्टारि एंगेल बेबायदि होनाय दंमोन 90 180 60 जेनेबा 100 बेफोरबायदि अपसन होनाय दंमोन आरोखि कमप्लिमेन्टारि माने जाफुं खना होननानै बुंदों कमप्लिमेन्टारि जाफुं खना बा नैबेबायदि मोननै खनाखौ जोङो जाफुं खना होनो जेब्ला बिसोरखौ दाजाबनानै बिसोरनि दाजाब गासैया 90 डिग्री जायोब्ला जों बेखौ मा होननानै बुङो कमप्लिमेन्टारि एंगेल होननानै बुङो 90 डिग्री जायोबा होमबा बिनि कारेक्ट एन्सारा नैबे 90 डिग्रीया जागौमोन 90 डिग्री ओमफ्राय साप्लिमेन्टारि होननानै बुङोबा जाफुंमा होनबा 180 जाफुंमा होनबा मोननै खनाखौ दाजाबनानै 180 जायोब्ला बेखौ जोङो जाफुंमा दा बेहाय जाफुं खनासो होननानै बुंदों नालाय बे 90 आ जागौमोन बिनि कारेक्ट एन्सारा नेक्स्ट कुइसन 20 नाम्बार कुइसनाव होनदों ए आखान्थि गोनां बर्गनि दब्लायथि ए आखान्थि गोनां मोनसे बर्गनि दब्लायथि दिहुननांगौ हमनानै लाबाय नैबे मोनसे बर्गमोन जाहैबाय बेनि आखान्थिया नैबेबो ए बेबो ए बेबो ए बेबो ए दिहुननांगौ होमबा बिनि दब्लायथिया जोंना एरियाया मा जागौमोन आखान्थि सानजाब आखान्थि नङा होमबा ए इनटु ए इकुवेल टु मा जागौमोन ए स्क्वायर जागौमोन बिनि कारेक्ट एन्सारा दा नेक्स्ट कुइसन मा होननानै बुङो 21 आव मोननै बिसाननि देरसिन अनजिमाखौ सायख' मोननै बिसाननि देरसिन अनजिमा बेयाव बिसानाथ' बेयाव मोननै दंखायो होमबा बेनिफ्राय देरसिना बबेमोन बेयाव 99आनो देरसिनमोन आरोखि बे होमबा बिनि कारेक्ट एन्सारा बे 99 आनो जागौमोन दा नेक्स्ट कुइसन 22 नाम्बाराव होनदों 2:3 नि समानले रुजुथायखौ बेयाव सायख'नांगौ 2:3 नि बबे समानले होमबा जों बेखौ बोरै खालामनो हायो जोंहा बेखौ दाननानै चेक खालामदो बबेयो 2:3 ओंखारो दाना 8 आं लास्ट नैबेखौ नायबाय 4:8 बा बेखौ जों बोरै खालामनो हायो ओरै गोजौआव 4 गाहायाव 8 बेखौ जुदि आं दानबा मोननैबो 4 जों दानजायो 4 सानजाबसे 4 सानजाब 2 8 होमबा बेना एन्सारा बेसेबां मोनो 1:2 होमबाथ' बे नंखाया दाना नैबे सेक्स मोनसेखौ नायबा बेखौ आं डाइरेक्ट लिरबाय 4/9 जागोन दानबा बेथ' दानजाला दानजाया होमबा बेबो जाखाया ओमफ्राय 6:9 6:9 खौ नायबा बे मोननैबो 3 जों दानजायो 3 सानजाब 2 6 3 सानजाब 3 9 होमबा बे बेसेबां मोनो 2:3 नै समान जाबाय नङा होमबा ओमफ्राय मोनसेखौ नायबावोबा 11/12 खौ बेयो दानबा जोंहा 4 जों 4 सानजाब 2 4 सानजाब 2 8 4 सानजाब 3 12 नङा होमबा इकुवेल टु बेसेबां 2:3 आरो बेबो कारेक्ट माथो मोननै जाबाय एखे बेनिफ्राय बबेबा मोनसेया अपसना आलादा मोनजानो हागौ हमनानै लाबाय होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जों नैबेखौ बेनो जागौमोन सि बेना बेसेबां ओंखारदों 2:3 नैबे खोथा बे दस्रा मोनजानो हागौ अपसना एन्साराथ' मोननै जानो हाया मोनसेल'सो जानांगौमोन बे गैयामोन जेनेबा होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बे जागौमोन आरोखि बेबायदि दाननानै जा एखे मोनो बेनो दा नेक्स्ट 23 नाम्बार कुइसनाव होनदों 12 आरो 30 नि आगोसार सानजाबगिरि बे बिसिनि आगोसार सानजाबगिरि दिहुनबा जों बोरै खालामगोन दै सासाखौ जों जेरैहाय खालामो बेबायदिनो एखे खालामबानो मोनो डाइरेक्ट सर्टकाट फर्मुला 30 आ देरसिन नालाय 30 खौ जुदि आङो नैबे 12 जों राननांगौ आरो ओरै 12 सानजाबनाय होबा बेसेबां 24 दानख'आ बेसेबां मोनगोन 6 दाना बे 6 जों आरो उल्था 12 खौ रानफिनबावदो बेसेबां मोनगोन 6 सानजाबनाय 12 होमबा आद्राया लाथिख' जाबाय होमबा नैबे 6 मोनाखै होमबा 6आनो बिसिनि मा जाहैगोन आगोसार सानजाबगिरि 6 बिसिनि आगोसार सानजाबगिरिया मा जागौमोन 6 अपसनाव 6 होनाय दंबा बेनि कारेक्ट एन्सारमोन नेक्स्ट कुइसन 24 नाम्बाराव होनदों मोनसे कनकनि रोजागासेया 64 कन सेन्टिमिटार जायोब्ला बेनि आखान्थिनि लावथाया मा जागोन आखान्थिनि लावथायखौ दिहुननांगौमोन रोजागासेया होनाय दंखायो कनकना बेसेबां भलियामा 64 सेन्टिमिटार किउ होनाय दंखायो दाना जोंना बेनि आखान्थिखौ हमबाय आखान्थिया बेना ए लाइ मोननो ए होमबा जोंना कनकनि रोजागासेनि फर्मुलाया मामोनलाय ए किउ नङा होमबा ए किउआ होमबा बेसेबां होनाय दङ 64 दाना आं बेखौ बानायबा ओरै बानायनो हायो ए किउ इकुवेल टु 64 खौ आं बोरै हायो 4 मोनथाम ओरै बे 3 जों केन्सेल खालामबा आखान्थिया बेसेबां थाखो
4 होमबा आखान्थिनि जखाया 4 जागौमोन बेना अपसनाव जुदि 4 होनाय दंमोनबा 4 आ बेनि कारेक्ट एन्सारमोन दा नेक्स्ट कुइसन 25 नम्बर कुइसनाव होनदों गाहायाव होनायनि बबे मोनसेया रानजोबथाय अनजिमा जायखौ रानबाबो जोबनो हाया होमबा बेयाव नैबे 2 बे 2 खौ जों रुट 5 आ 1.41 मोनो आरो थांबाय थाबावगोन बियो बिदि ओमफ्राय नैबे 4 खौ रुट 5 आ 2 बेथ' रानजोबथाय अनजिमा जाबाय 9 खौ रुट 5 आ बेसेबां 3 बेथ' रानजोबथाय अनजिमा जाबाय आरो बेखौबो रुट 5 आ बेसेबां जागोन 12 खौ 3 जों रानबा ओरै रुट 4 जागोन रुट 4 खौ आरो 5 आ मोनगोन 2 होमबा बेनि कारेक्ट एन्सारा नैबे अपसन ए आ रुट 2 आ जागौमोन नेक्स्ट कुइसन 26 आव होनदों 4x क्यूब माइनास 9x स्क्वायर प्लास 4x माइनास 9 नि डिग्रिया मा डिग्रिखौ सोंदोंमोन बेयाव मा डिग्रिया जोंहा मा बेयाव बुङो जायनि देरसिन पावार थानाय जाय देरसिन पावारानो बेनि मा जायोमोन डिग्रि होमबा बेयाव पावारा नैबेना 1 नैबेना 2 नैबेना 3 नङा होमबा सोर देरसिन नैबे 3 आ देरसिन नालाय बे 3 आनो डिग्रि जागौमोन 3 आनो बिनि डिग्रि 3 कारेक्ट एन्सारा मा जागौमोन 3 दा नेक्स्ट कुइसन 27 आव होनदों खान्थिनां आखान्थि बानि लावथाइया ए माने आखान्थिया मोनबा दं ओरै मोनसे मोननै जेनेबा मोनथाम नैबे मोनब्रै नैबे मोनबा बेजों मा मोनबा दं मोनबानि आखान्थिया मा ए गोजा बेबो ए बेबो ए बेबो ए बेबो ए बेबो ए समान गोजा होमबा बेनि सोरगिदिं सिमा होनदों मोनबा आखान्थिखौ ज' दाजाबजोबबानो मोनबाय जोंहा बेसेबां मोनगोन 5a मोनगोन होमबा 5a आ बिनि कारेक्ट एन्सारमोन अपसन नाम्बार C आ बिनि मा कारेक्ट एन्सार दा नेक्स्ट कुइसन 28 नाम्बाराव होनदों बे गाहायाव होनायनिफ्राय नंगुबै बोखावखोन्दोखौ सायख' प्रपार फ्रेक्सनखौ सायख'नांगौ प्रपार फ्रेक्सन मा जोंहा प्रपार फ्रेक्सनखौ बेयाव सायख'नांगौ बा प्रपार फ्रेक्सना जोंना गाहायना दुइसिन जानानै सरि प्रपार फ्रेक्सना जोंना गोजौना दुइसिन आरो गाहायना देरसिन जायोमोन नङा होमबा ओरै जेनेबा ओरैहाय बेबायदि जायोमोन गाहायना देरसिन गोजौना दुइसिन जानांगौमोन होमबा बेयाव नुबाय नै सेया दुइसिन नैया देरसिन होमबा बे अपसन ए आनो मा जागोन बेनि कारेक्ट एन्सार जागौमोन अपसन ए आ हाबा नैबे 3/2 आथ' इमप्रपारसो आरो 5/3 आ बेबो इमप्रपार नैबे 7/5 आ बेबो इमप्रपार होमबा कारेक्ट एन्सारा बेयाव नैबे अपसन ए आ बिनि कारेक्ट एन्सार होमबा बेयाव 28 टा जोङो सलुसन खालामबाय मोननै बाखि थाबाय मोननैखौ मोजाङै मोननाय जायासै बेनिखायनो मोननैनि सलुसनखौ होनाय जायासै आरोखि नोंथांमोन अब्ला भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं जुदि बबेनियाबा फिननाया गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय अब्ला थेंक इउ